दिनैनि समाव BTCनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंलु सिखारदों आरो बे सोंलुआनो जाबाय थारैनो BTC सरकारनि आखायाव माबे पावारा दं आरो माबे बिथिङा BTC सरकारनि आखायाव दङ। दिनैनि समाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफ जानाया 8 दानाव आगान होबाय। बे 8 दानाव गोबां माने जाथाय जालांगासिनो दं आरो बे जाथायनि सायाव बिथाङा खनले बाथ्रा बुंबोदों दि माखासे पावारा एबा गोबां पावारा जोंनि BTCनि आखायाव गैया। नाथाय दिनैनि समाव सोंलु सिखारदों, सोंथि खालामदों जे BTC सरकारनि आखायाव माबे बिथिङा BTC सरकारनि आखायाव दङ, माबे पावारा BTC सरकारनि आखायाव दङ। थारैनो बाला अन्थाइखौ टेन्डार खालामहोनो, थिका मावनो थाखाय एबा माखासेल' खामानि मावनायनि थाखायल' BTC सरकार नामा? दा बेखौ लानानैनो बे एखे सोंथिखौनो खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि BTCन बर' बिथाङा। मोनथाय दं एबा बेखौ सलुसन खालामनो थाखाय मावनो हानो थाखाय गोहो दङ। भारत हादरनि एबा भारत सरकारनि आखायावबो दङ, आसाम सरकारनि आखायावबो दङ आरो BTC सरकारनि आखायावबो बेफोरखौ मावफुंनो हानायनि मोनथाय दं होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों BTCन बर' बिथाङा। जेराव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि BTC सरकारनि आखायाव हाग्रा बिफाननि आयेना गैया होननानै बुंदों। नाथाय दिनैनि समाव मोनसे सोंलु सिखारदों, थारैनो BTC सरकाराव एबा BTC सरकारनि आखायाव माबे गोहोआ दङ? बाला अन्थाइखौ टेन्डार होनो थाखायल' एबा बाला अन्थाइखौ संरैखा होनो थाखायल' गोहो दङ नामा? माखासे थिका बिखाखौ टेन्डार मारिनो थाखायल' BTC सरकारनि आखायाव गोहो दङ नामा एबा पावार दङ नामा? दिनैनि समाव रुनिखाता जा फरेस्ट मावख'आव जा दुंहाव थासारि रायजो नाङैनो बे गोसारदों आरो बेनि सायाव गोबां सोंलु सिखारदों। BTC सरकारा बेनि सायाव मा राहा लागोन? जेराव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BTC हाग्रा बिफाननि आयेना जोंनि BTCनि आखायाव गैया होनना बुंदों। नाथाय बे समाव BTCन बर' बिथाङा रोखा फोरमायदों फरेस्ट बिफाना, हाग्रा बिफाना BTCनि अलरेडि ट्रान्सफार साबजेक्ट बेबायदि होननानै अजद दैखांनानै गोख्रों खेंफोरथि होदों BTCन बर' बिथाङा। बेजों लोगोसे आरोबाव गोबां माने बाथ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायनायाव फेलें जादों। जेराव थांनाय 6 दान सरकार सालायनायनिफ्रायनो गोबां बेफोरबायदि दाङाबाजि दुंहाव थासारि, नाथाय थांनाय 5 बोसोर सरकार सालायनाय समाव बेफोरबायदि जेबो हिंसा जाथाय जायाखै होननानै अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों। दानिया फैदो बिदिब्ला BTCन बर' बिथांनि जा बुंनाय बाथ्रा, जा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों, बेखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। सिरियास सरकार सालायनायखौ जों नुवाखै आरो सिरियास सरकार सालायैनि थाखायनो दिनै बेबायदि घटनाया रिपिटेड इनसिडेन्टआ जादों आरो बेखौसो जोङो नुदों। गोजोन्थों। बिसायख'थिनि समाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। बे कमिटमेन्टखौ बिथाङा मावफुंनो हायाखै आरो जाति जनगोष्ठीनो भुवा कमिटमेन्ट होनानै जि बास्तब कमिटमेन्ट बेखौ मावनानै हो आरो जिफोरा अबास्तब आनप्रेक्टिकेल, बे आनप्रेक्टिकेल कमिटमेन्टखौ होनानै बिथाङा दिनै BTCनि हाग्रा बिफाननि आयेना BTCआव गैयिनि खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाबाय मोनसे ट्रान्सफार्ड साबजेक्ट। 2003 सनाव जि समाव हाग्रामा महिलारिया BLTनि दैदेनगिरि जानानै साइन खालामदों, 39टा डिपार्टमेन्ट जोंनो हरदों आरो बे 39टा डिपार्टमेन्टआव फरेस्ट आरो बे माने रिजार्भ फरेस्ट बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना होदों। जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे कनकारेन्ट लिस्ट, बियो भारत सरकारनियावबो थायो, आसाम सरकारनियावबो थायो आरो काउन्सिलनियावबो दङ। अकल अन्थाइ बालाखौ रक्षनाबेक्षन होनाय, अन्थाइ बालानि टेन्डार होनायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व आरो कर्तब्य नङा। फरेस्टखौ कनजारभेसन खालामनांगौ, फरेस्ट प्रटेक्सन होनांगौ, बेयाव नेसनेल पार्क दङ, रिजार्भ फरेस्ट दङ, बेयाव प्रप'ज रिजार्भ फरेस्ट PRF दङ। दा गोदानै सिखना जोहोलाव जोङो नेसनेल पार्क मोनबाय, बेखौ प्रटेक्सन होनाया आथिखालनि सरकारनि दायित्व, फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व। हयथ' बिथांमोना डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों, आं मावाखै होननानै बुङा। आरो थांनाय समाव रायमना नेसनेल पार्क, सिखना जोहोलाव नेसनेल पार्क, मोननै नेसनेल पार्क जोङो क्रिएट खालामदोंमोन। एबसुनिबो दाबिमोन आरो थांनाय समनि प्रमद बर' जि सरकार, बे सरकारनि दाबि आरो खावलायनाय बायदि आसाम सरकार, भारत सरकारा मोननै गोदान नेसनेल पार्क फोसावदोंमोन। जुदिअ जोंनियाव मानास नेसनेल पार्कआ दंखायोमोन। दा बेखौ प्रटेक्सन होनाय, बेखौ रैखाथि होनाय, बिनि बाफार जनाव रायजो जानाय
सुबुंफोरखौ बुजाय आजायहै जाहाथे गोदानै फरेस्टआव एनक्रोच खालामा बा कुनु कारनाव फरेस्ट माने डेस्ट्रय जाया बेखौ बुंनाय रायलायनाय बुजायनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकारनि दायित्व हयतो रायजो राजाजों आरो डिपार्टमेन्टजों जिखिनि आन्डारस्टेन्डिं जिखिनि बुजाबुजि जिखिनि बुजायनांगौमोन बेयाव जिखिनि एमिकेबल मोनसे समाधान सलुसन ओंखारनांगौमोन बे समाधान ओंखारनायाव बिथांमोननियाव भुल बुजाबुजि जादों कनफ्लिक्ट जादों आरो जायनि थाखाय मैयानि घटनाया जादों दा बेखायनो मालाबा जोंनियाव थासारि जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे माने ल' एन्ड अर्डारा आंनियाव गैया आङो बिनि गार्जेन नङा होननानै ल' एन्ड अर्डारा स्टेटनि साबजेक्ट खिन्थु काउन्सिलनि मुरब्बिया बिथाङानो आरो बेयाव जिकुनु ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायोबा काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल फर्स स्पेसियेल माने नोङो जि प्रशासन बेखौ बिनाया बेखौ मेनटेन खालामनाया बिथांनि दायित्व बेयाव हगारना होनायनि बाथ्रा गैया मैयानि जाथाया जालांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ सावदों बिनि गारिखौ सावदों बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया बिटिसि सरकारनि कारन बेयो बिटिसि बा बिटिआर सरकारनि बे प्रपार्टि आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांनि बे डिपार्टमेन्टआ आंनियाव गैया होनना बुङोब्ला बोरै जानो डिपार्टमेन्टआ गावनियावनो दङ गावनो सालायगासिनो फरेस्टनि इएम दङ फरेस्टनि सिएचडि दङ फरेस्टनि डिएफअ दङ रेन्जार दङ फरेस्ट गार्ड दङ बेयाव फरेस्टार 1 दङ दा बेयाव डिपार्टमेन्टआ आंनि नङा होनना बुङोब्ला बेखौ सोर बिसास खालामगोन दा बेखायनो अकल अन्थाइ बाला प्रटेक्सन होनाय अन्थाइ बालानिखौ रेभिनिउ लानायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व नङा हाग्राखौ संरैखा खालामनाय जोंनि सिक्स सिडुलखौ संरैखा खालामनाय गासै जाति जनगोष्ठीनि जिखिनि मोनथाय दङ आरो जेराव मोनथायखौ मोनो बेयाव होनांगौ जेराव मोनथायखौ मोना बिथांमोनखौ बुजाय आजाय बायजोआव लाबोनानै बिथांमोननि समाधान खालामनांगौआ बिथांमोननिनो दा बे बेलायाव जुदि बिथाङा घटना जानायनि उनाव दायित्व आं नङा होननानै खनफ्रोमबो बुङोब्ला बा मालिकआ सोर दा बिटिसिनि मालिकआ दा बेयावसो प्रश्नआ फैदों जे मालिकआ बिथाङानो रायजोआ बिथांनो मेन्डेट होदों 5 बोसोराव मेन्डेटनि गेजेरजों रायजो राजानो प्रटेक्सन होनांगौ सरकारखौ मोजां सालायनांगौ पिसफुलि मेनटेन खालामनांगौआ बिथांनि दायित्व आरो रिपिटेड बेबायदि इनसिडेन्ट आरो भायलेन्स जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय बे मोजां साइन नङा आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे मानो रिपिटेड घटना जादों आरो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै मानो पिसखौ मेनटेन खालामनो हायाखै आरो सोरनि गोरोन्थिनि थाखाय बारम्बार रिपिटेड भायलेन्सआ बिटिसिआव जादों बे थारैनो दिनै थासारियाव माने नुजाबाय आरो बयबो बेखौ नुगासिनो दङ गोजोन्थों जानो हागौ बिथाङा सरकार सालायनायाव सिरियास नङा आरो जेरैबायदि मेनटेन खालामनांगौ पिस ट्रेंकुइलिटि एडमिनिस्ट्रेसन प्रशासन डिपार्टमेन्ट दा सिरियासै मावोब्ला बेखौ हायैनि जेबो बाथ्रा गैया गासैबो जाति जनगोष्ठीखौ बिसासाव लाखिनांगौ सिगाङावबो हाग्रायाव एनक्रोच खालायदोंमोन बुजाय आजाय बिथांमोनखौ लाबोनाय जादों आरो बेखौ लानानैबो ब्लेमसो होनाय जादोंमोन जे मालाबा इलिगेल एनक्रोच जादों एनक्रोचआ जानो हागौ सिगाङावबो जादों दाबो खालामनो हागौ खिन्थु फरेस्ट राइट एक्ट दङ जेराव हानि अधिकार मोनगोन बेयाव मोननांगोन आरो जेराव हानि अधिकारखौ मोना नेसनेल पार्क बा रिजार्भ फरेस्ट बा जेराव माने नोङो वाइल्ड लाइफ सेन्चुरि बेयाव जिहेतु हानि अधिकारखौ मोना बे अधिकारखौ मोनाब्ला गोदानै हाबनाय मानसिफोरखौ बुजायनानै बहाबा रिसेटल खालामनो हायो नामा रिलकेट खालामनो हायो नामा बिनि मेकानिजम दिहुननांगौ दा बेखायनो सिरियास सरकार सालायनायखौ जों नुवाखै आरो सिरियास सरकार सालायैनि थाखायनो दिनै बेबायदि घटनाया रिपिटेड इनसिडेन्टआ जादों आरो बेखौसो जोङो नुदों गोजोन्थों ना बिसायख'थिनि समाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बे कमिटमेन्टखौ बिथाङा मावफुंनो हायाखै आरो जाति जनगोष्ठीनो भुवा कमिटमेन्ट होनानै जि अबास्तब जि बास्तब कमिटमेन्ट बेखौ मावनानै हो आरो जिफोरा अबास्तब आनप्रेक्टिकेल बे आनप्रेक्टिकेल कमिटमेन्टखौ होनानै बिथाङा दिनै गावनि आथिङावनो रुवाखौ दानना लानाय बायदि नुदों